हेलो गुड मर्निं लोगोफोर गोदान भिडिअ नोंथांनाव खबरायनो थाबाय दिनै फुंबिलि दिनैहाय सानखौ एसे नुबाय आरो ना फुङावनो सानखौ एसे नुबाय लोगोफोर बे भिडिअखौ नायलांदो दिनै मा नुयो नोंथांमोना नोंथांमोना आं माखासे मोजां भिउफोरखौ खोन्थानो सानदों दिनै बे दुब्लि फोथारनि गेजेरजों आरो ना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फुङावनो फैनानै आं बे मोसौ मानैखौ दान्दोल होफैबाय बेनि उनावहा दा दंबावो खामानिया बेयावहा दिनैनिफ्राय दुब्लिखौ सामार होजेनदों जेनेबा सेकेन्ड टाइम एवफिनबाय दुब्लियाव दा बेखौ आलि दानगोन दायोहाय नोंथांमोना नायलांबाय थाबाय लोगोसे दिनै मर्निं नै सानखौ दिनै नुनो मोनदों आरो ना फुङावनो बिराद इन्टारेस्ट जादों दिनै बिथिंबो एवगासिनो आयंआ आरो लोगोसे नोंथांमोना नुगोन नै जोंनिफ्राय भिउ हाजोनि भिउ ना दुब्लिनिफ्राय माबायदि नुदों लोगोफोर हाजोनि भिउखौनो मोजां नुखोना बोरै नुखो नायदो बियो भिउ आरो ना जाहोन दुब्लिनिफ्राय नुग्रा जों गामिनिफ्राय बैथिंजाय जोंहानि न' बिथिं गामि आरो ना गामिया बिथिंजाय गामि जाजोब्बाय आरो दा ओमफ्राय बिथिं बेयो दुब्लि ओमफ्राय बैयो जाहैबाय हाजो नै हाजोआ माबायदि जादों भिउआ दिनै जोमै फैनानै बिराद बरिया जादों आरो ना बरिया नुखादों दिनै जोमै एसे खोबनाय हाजो वाव लोगोसे बे गाहायथिं जोंनि गामि ना लोगोफोर मादि नुदों जों गामिनि नुथायखौ माबोरै नुखो लोगोफोर जायगाखौ मोजां नुयो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ना लोगोसे दा दसे थानानै बेयावहाय आलि दाननोसै लोगोसे आलि दानखांनानै बेनि उनावथ' गैला जिरायनाय समसै आरोना बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामना हो मोजां मोनदोंब्ला लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होगोन आरो जायफ्रा आंनि चेनेलाव साबस्क्राइब दंखायो नोंथांमोना अननानै शेयार खालामना होगोन आंनि चेनेलखौ जाहाथे आंनि चेनेला फिसाब्लाबो एसे देरखोलांनो हानाय बादि आरो बेनिख्रुइबो साबसिन भिडिअफोरखौ जेन आं इयुनाव लाबोबाय थानो हागोन नोंथांमोना सापर्ट खालामगोन अननानै दा बिदिबा नायलांबाय था लोगोफोर लोगोफोर नै दा जोङो बान्दोखौ एसे थेबाय आरो ना आरो बे दंग'खौ साफा खालामबाय दै सोनो थाखाय दा हाग्रा गुदु जाखानायमोन दा साफा खालामबाय दा दै सोना हरबाय आरो ना नै बेखौ बान्दोखौ थेबाय आरो बेयाव एसे साफा खालामनो दंबावो दायो दानस्लायनाया बेखौ साफा खालामबावनोसै खदालजों जावनानै सान्दुङा दुंहरदों आरो ना दिनै एसे दहाय खोबफिनबायमोन आरो दा दुंहरफिनलायबाय ने मोदानो लायथारदों माथो दिनै हाजोथिंबो हनै गुफुर जाना थाजोब्बाय नै सान्दुङा गोसा जासिगोन आरो दिनै एसे साफा जाबोबाय हनै अख्राङावबो सप्तासे जाबायमोन आरोना सान्दुंखौनो नुयैया दिनैसो नुफिनबाय बिदिबा नायलांबाय था लोगोफोर दा बिथिं साफा खालामबावनोसै आं एसे बेयो जोब्बाय मोनसे आरो दा बिथिं दै सोना हरनांगोन आरो ना मेंबायलै मेंबाय
गुफुर फैबाय दैया दायोबा बुंना हरबाय दैयानि हायबाय दायोबा एथिं हाबलांबायदां दैया लोगोफोर मेंबाय जावबायनानै हा जावबा बिराद मेङो लोगोफोर दा खोथाया बिदि जाहैबायना लोगोफोर दानि जुगाव माने गोबां माइ खेथिखौ गारनो हमबाय आरो मानसिफोरा नाथाय हायोब्ला माइ खेथिखौ मावनाया बिराद मोजां आरोना बुंनो थाङोब्ला दानि दिनाव बोथोरफोराबो मोजां नंला माइ आबादफोराबो बारा मोजां जाला दा बिनि थाखायनो माने माइफोरा आबादफोरा जेसेबांखिनि एभेलेबेल जानांगौ बेसेबांखिनि गैला आरोना दानिया ओंखायनो माइ खेथि मावनाया बिराद मोजां आरो बेखौ हायोबा मावनायानो गाहाम आरोना दा साख्रि बाख्रि मावनायफोरा खोथाया बेलेग जायफोरा जिखि आबाद मावो माइ आबादखौ गारनाया मोजां नङा आरोना माइखौ मावनांगौ दाथ' बहुत आंखालनि सम बादि जानानै फैबाय आरोना दा माइरंनि दामफोरा नै 30 थाखाख्लाय जाबायना केजियावनो माइआबो 800,000 जाबाय मनाव दा बिदिबाथ' मा बुंनो ना बायनानैबो मोनि जासिगोन आरोना दा उनावबा एसे उनावबा माइफोरखौबो बायगौमोन इसांखिनि 2000 होगोन 3000 होगोन मनाव बिदि होनबाबो माइ मोनि जालांनो हागौ आरोना लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नाय जासिगोन आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ जों लोगो मोनलायसिगोन दा आंबो एसे रेस्ट लानोसै बिदिबा लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै नोंथांमोना बयबो अननानै आंनि भिडिअखौ शेयार खालामना होगोन आरो साबस्क्राइब खालामना होगोन लोगोफोरनो नोंथांमोना शेयार खालामनायनि गेजेरजों आंनि बे फिसा चेनेलाबो एसे जौगालांनो हागोन नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय दा बिदिबा लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै दिनै भिडिअ एसेनोसै बाय